आफा इसोरनि मुङै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमदों आरो लोगोसेयैनो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गेजेरजों साफ्रोमखौबो बरायदों। अनजा ख्रीष्ट प्रियफोर, दिनै आरोबाव नोंथांमोनजों सावरायनो होननानै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनलायबाय। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनगोन। बे भिडिअआव फैनाय जिथु बाथ्राफोर दङ बे बाथ्राफोरखौ मोजां मोनगोन आरो बेखौ खोनासंनायनि गेजेरजों नोंथांमोना गोबां आशीर्बाद आरो लोगोसे गोबां बाथ्राफोरखौ मोनथिनो हागोन। अनजाग्रा प्रियफोर, जोंनि गेजेराव गोबां गोनो गोथोफोर दङ आरो लोगोसेयैनो बे गोनो गोथोखौनो माखासे सुबुंफ्रा सैथो होननानैबो साननानै लायो आरो बेबायदिनो सोलिगासिनो दङ। आरो जोंनि गेजेराव गोबां डिनोमिनेशननि गेजेराव आलादा आलादा डक्ट्रिन गावबागाव खालामनानै लानायनि जाहोनफ्राबो बेबायदिनो जे गावबागाव फोथायनानै लादों जे बे बाथ्राफोरा सैथो, बेयो नंगौ होननानै। नाथाय गोबां समावहाय जोङो जिहेतु इसोरनि बोसोनखौ मोजां देहेन खालामा, बिनि थाखाय गोबां बाथ्राफोरा बिब्रि-बां जायो आरो नंखायखौनो नंगौ होननानै गोबां समावहाय जोङो फोथायनानै लायो आरो बेखौनो जोङो सोलियो। दिनैनि बे भिडिअआवबो बेबायदिनो माखासे गुलाय-गुजाय बाथ्राखौनो आङो लानानै फैदों। जि गुलाय-गुजाय बाथ्राफोरखौ हयथ' गोबां मानसिफ्रा बुजिनायाव गोरोन्थि खालामनानै लादों, बेखौनो नोंथांमोननो बाइबेल दिन्थिनानै, बाइबेलनि बोसोनखौ दिन्थिनायनि गेजेरजों नोंथांमोननो बुंना होनो हास्थायदों। नोंथांमोननि बुजिनाया जेन गोनो गोथो दाजाथों आरो सैथोखौ जेन बुजिनो हाथों। अनजाग्रा प्रियफोर, नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला नोंथाङा साबस्क्राइब खालामना लागोन आरो लोगोसेयैनो मोनसे लाइक होगोन आरो लोगोसेयैनो हायोब्ला भिडिअखौ शेयार खालामगोन। दे अब्ला जोंनि गेजेराव जानाय जि गोनो गोथो बाथ्राफोर, बे बाथ्राफोरखौ जों सावरायलांदोनि। बेनो जाहैबाय साफ्रोमबो ख्रिस्टियानफोरा केबल दैजोंल' बाप्तिस्मा लायोब्ला जाया। बेयो जाहैबाय आरोबाव लाबावनांगौ, बे दङ जाहैबाय, बे लाबावनांगौ बाप्तिस्मायानो जाहैबाय अरनि बाप्तिस्मा। अरनि बाप्तिस्माबो लाबावनांगौ होननानै गोबां मानसिफ्रा बुङो आरो गोबां मानसिफ्रा बेबायदिनो खामानिखौ मावदों आरो लोगोसेयैनो फोथायनानै बेबायदिनो अर बाप्तिस्मा होननानै खामानिखौ मावगासिनो दङ। बे बाथ्राया सैथो एबा असैथो, बे बाथ्राखौ बेखेवलांनायनि सिगाङावनो आङो बेखौ बुंग्रोनो हास्थायदों। आंनि गोसोनिफ्राय बे बाथ्राखौ बुंनाय नङा, जिहेतु बाइबेला जाखौ बुंदों आं बेखौसो नोंथांमोननो फोरमायलांनो हास्थायदों। दा बेयावहाय साननो नाङा जे बिथाङा गोसोनिफ्राय हारसिङै बुंदों होननानै। अनजाग्रा प्रियफोर, दा जोङो नायदोनि बेबायदि सोंलुफोरनि जिथु फिननायफोर जों बहा मोनगोन आरो बेबायदि खामानिखौ सोर बाइबेलावहाय खालामदोंमोन एबा बबेयावहाय जागायजेनदों एबा बबेयावहाय बे सोदोबा ओंखारदों, जेरावहाय दिनै जोंनि बुहुमनि मानसिफ्रा गोबां बर'फोराबो बे बाथ्राखौ फोथायनानै खामानिखौ मावदों जे अर बाप्तिस्मा दङ, अरजों बाप्तिस्मा लानांगौ होननानैहाय। दा बेखौ जागायजेननायाव सोर बुंदोंमोन? बे जाहैबाय जोङो माथाइनि 3:11 सिरियाव जोङो मोननो हायो आरो बेखौनो गोबां मानसिफ्रा दिन्थियो जाहैबाय। बेयावहायनो बुंखानाय दङ, बेयावहायनो अरनि बाप्तिस्माखौ लानांगौ होननानै गोबां मानसिफ्रा बुङो। दा बेयावहाय थानाय बाइबेल सिरि एबा गोसोखां सिरि एबा बोसोना माथोमोन बेखौ नोंथांमोननो फरायना होनो हास्थायदों। जायखौ जोङो माथाइनि 3:11 सिरियाव ओरैहाय मोननो हायो, नोंसोरनि गोसो हाबफिननायखौ दिन्थिनो आङो दैजों बाप्तिस्मा होयो, नाथाय आंनि उनाव जाया फैगोन, बियो गोथार जिउ आरो अरजोंसो बाप्तिस्मा होगोन। आंनिख्रुइ बियो देरसिन, आङो बिनि फैथाखौ दैनोनो समाया। बे स्टेटमेन्ट एबा बे बाथ्राया जहन दा बाप्ताइसनि बुंनाय बाथ्रा। जि समावहाय जहना गोबां मानसिफोरखौ बाप्तिस्म होबाय थादोंमोन, गोसो सोलायनायनि बाथ्रा बुंदोंमोन, बै समाव जहना गोबां मानसिफोरखौ बुंदोंमोन। मा होननानै बुंदोंमोन? बियो जाया आंनि उनाव फैगोन, जाया आंनि उनाव बाप्तिस्मनि खामानिखौ मावगोन, बियो जाहैबाय गोथार जिउजों आरो अरजोंसो बाप्तिस्म होगोन होननानै जहना बुंदों। दा बेयावहाय सोदोबा ओंखारदों जाहैबाय अरजोंसो बाप्तिस्मा होगोन, जिउ आरो अरजोंसो बाप्तिस्म होगोन होननानै ओंखारनाय बाथ्रा। बे बाथ्राखौनो गोबां मानसिफ्रा मा खालामखो, दिनै अरजों बाप्तिस्मा होनांगौनो होननानै गोबां अरनि बाप्तिस्माखौ लायो। आबुं बाइबेलनि गेजेराव बेबायदि अरजों बाप्तिस्मा होनायनि बाथ्राखौ जेरावहायबो मोननो हानाय नङा, जेराव केबल बेयावहायल'सो मोनगोन। नाथाय अरजों रिजायनाय, अरजों रुजुनाय माखासे बाथ्राफोरखौहाय गोबां जायगाफोराव मोननो हागोन। दा अनजाग्रा ख्रीष्ट प्रियफोर, थारैनो बिनि ओंथियालाय माथोमार? थारैनो अरजों बाप्तिस्म ला होननायालाय माथोमार? बेखौ दिनै जोङो बुजिनांगोन। नाथाय गोबां मानसिफोर दङ जायफ्रा थोंजोङैनो बे बाथ्राखौ अरनि बाप्तिस्मा होननानै फोथायनानै लाबाय। अनजाग्रा प्रियफोर, बेनि सोदोबथिखौ एबा ओंथिखौ बुजिनो थाखाय जोङो गाहायनि बाइबेल सिरिखौ फरायग्रोनांगोन। सिगांनि 10 सिरिखौल' फरायनानै थायोब्ला गोबां मानसिफ्रा बाथ्राखौ बुजिनाय नङा, जायनि जाहोनाव दिनै बेनो जानानै दङ। 10 सिरिखौल' पिकआप खालामो आरो पिकआप खालामनानै गोबां मण्डलिफोरा, गोबां सुबुंफोरनो बेखौनो फोरोंदों आरो बिनि उनावहाय येस नंमारगौ होननानै गोबां मानसिफोरा फोथायदों।
जिनै सिरियाव बिनि ओंथिखौ फोरमायनाय दं। बियो मा? जिनै सिरियाव ओरैहाय बुंनाय दं, आबादखौ सिबनानै फोसाबनो थाखाय बियो संग्रायखौ दैखांनानै दं। बियो गोगो गमखौ बाख्रियाव फुथुमगोन, नाथाय गुबुनखौ गोमोर रोङि अराव गारसनगोन। उसका सूप उसके हाथ में है और वो अपना खलिहान अच्छी रीति से साफ करेगा और अपने गेहूं को तो खत्ते में इकट्ठा करेगा, परंतु भूसी को उस आग में जलाएगा जो बुझने की नहीं। अनजाग्रा प्रियफोर, बर' राव बिखौ ओरैहाय बुंदों, गुबुखौ गोमोर रोङि अराव गारसनगोन। गुबुखौ, जाया गोगो नङा, बेखौ गुबु होननानै बुंदों आरो हिन्दी रावाव बुशी होनदों। बुंनो थाङोब्ला जुजाय होननानै बुङोब्लाबो गोरोन्थि नंलिया। येस, अनजाग्रा प्रियफोर, जिसु ख्रिस्टखौ नाजावनाय लोगो लोगोनो, जोङो जिसु ख्रिस्टखौ फोथायनाय लोगो लोगोनो जोङो गोथार जिउजों बाप्तिस्मा मोनो। येस, गोथार जिउआ जोंनियाव फैयो। आरो अनजाग्रा प्रियफोर, सोमोनांथाव बाथ्राया बेनो, जाय बेक्तिफोरा जिसु ख्रिस्टखौ मोनथियाखै, जाय बेक्तिफोरा जिसु ख्रिस्टखौ नाजावाखै, मोनथिनानैबो अख्रायै दङ, बैसोर साफ्रोमखौबो जिसु ख्रिस्टआ अरजों बाप्तिस्म होगोन। नंगौ, येस, अरजों बाप्तिस्म होगोन। जिसु ख्रिस्टनियाव बे अधिकारा दङ। आरो बे अरनि बाप्तिस्म होननानै माखौ बुंदों? अरनि बाप्तिस्मआ जाहैबाय नोरोगखौ बुंदों। नोरोग रायजोआव हरनायनि बाथ्राखौ बुंदों। नोरोग रायजोआव अराव दोनहरगोन, जि अरा गोमोरनो रोङै। बेयावखायनो जिनै सिरिया बेखौ स्पष्ट खालामदों, जायफोरा जिसु ख्रिस्टखौ नाजावगोन बियो गोथार जिउजों बाप्तिस्म मोनगोन। आरो बे अधिकारा सोरनियाव दङ? जिसु ख्रिस्टनियाव। जायफोरा जिसु ख्रिस्टखौ नाजावो गोथार जिउखौ मोनो आरो गोथार जिउजों बाप्तिस्म जायो। आरो बिनि उनावहाय जायफोरा जिसु ख्रिस्टखौ नाजावनो रोङाखसै, फोथायाखसै, जिसु ख्रिस्टनि बुंनाय बायदि सोलियाखसै, बिसोर साफ्रोमबो बहा सहैगोन? बिसोर जाहैबाय अराव सहैगोन। जिसु ख्रिस्टआ बाप्तिस्म, अरनि बाप्तिस्मखौ होगोन। आरो अरनि बाप्तिस्म होननायनि ओंथिया बेसो। आसा खालामदों नोंथांमोना बाप्तिस्म एबा बेप्तिजमनि ओंथिखौ बावाखै। बेप्तिजमनि ओंथिया जाहैबाय डुबकि लगायनाय, फुरा सिङाव गावखौ दैनि सिङावहाय सोनाय, बेखौनो बाप्तिस्म होननानै बुङो। अनजाग्रा प्रियफोर, बेवहाय जहना मा बुंदों? गोथार जिउजों बाप्तिस्म होगोन आरो अरजों बाप्तिस्म होगोन होननाया जोङो सरासनस्रायै सादा सिदा बाथ्रायावनो जोङो बुजिनो हायो। जों अरजों माब्लाबाबो बाप्तिस्म लानो हाया, अरावहाय जोङो डुबकि लगायनो हाया। नाथाय मोनसे कन्डिशन, बे कन्डिशना जाहैबाय जिसु ख्रिस्टआ जायफोरा जिसु ख्रिस्टखौ नाजावाखै बिसोरखौ माने नोरोग रायजोआव हरनानै अरायनि डुबकि लागायनानै दोननो हायो। जिसु ख्रिस्टआ अरजोंसो बाप्तिस्म होयो होननाय जिथु बिनि ओंथियानो जाहैबाय नोरोग रायजोआव हरनायनि बाथ्रा। नाथाय बेसेखिनियावनो गोबां मानसिफोर, गोबां फोथायारिफोरा थोनहर जानायाव पेन्टिकस्टनि दिनावहाय गोथार जिउ फैनाय, बे गोथार जिउ फैनाया अरमोन आरो बे अरजों गासैबो सुफुंजादोंमोन होननानै बेखौनो अरजों बाप्तिस्म होनाय होननानै बुंनो हास्थायो एबा गोबां मानसिफोरा बुङो। दा बेखौबो जोङो नायनि, बेवहाय बाइबेल सिरि एबा इसोरनि बोसोना मा बुंदों। थोनहर जानाय 2 बालाब 2 आरो 3 सिरि। आरो थाबनो नख्रांनिफ्राय गोब्राबथार बार बारनायनि सोदोब बादि जादों आरो बिसोर थानाय न' सिङाव गोमफबदों आरो लोगो लोगो अर सालायफोर बादि नुजानानै मोनफा मोनफा बिसोर साफ्रोमनिबो सायाव थाफैदों। जिसु ख्रिस्टआ सोरगोआव लांखो जानायनि उनाव, बिनि सिगाङावहायनो जिसु ख्रिस्टआ जिहेतु प्रतिज्ञा खालामदोंमोन, प्रमिस खालामदों, जिसु ख्रिस्टआ सोरगोआव थांफिनोब्ला आङो सहायक हरगोन आरो बे सहायकआ मा? गोथार जिउ जागोन। आरो बे गोथार जिउआ थारैनो पेन्टिकस्टनि सानाव फैबाय। आरो जेब्ला बे गोथार जिउआ फैदों, अब्लाना बै खथायावहाय जिफोर जिसु ख्रिस्टनि सेलाफोर दङमोन, जिसु ख्रिस्टखौ नाजावनाय बेक्तिफोर दङमोन, बिसोरनि सायाव गोथार जिउआ थादों। आरो बेनि महरा माबायदिमोन? बेखौ माबायदि नुदोंमोन? अर बायदि होननानै बुंदों। अर होननानै बुङाखै। जों बेयावहायनो गोबां मानसिफोरा गोरोन्थि खालामो बाथ्राखौ। अर होननानै बुङो गोबां मानसिफोरा, गोथार जिउआ अर होननानै बुङो। 3 सिरियाव ओरैहाय स्पष्ट लिरदों, नोंथांमोनाबो फरायगोन आरो नोंथांमोना देहेन खालामगोन मा बुंमारदों थारैनो। आरो लोगो लोगो अर सालायफोर बादि होननानै, बादि होननायालाय माथो? बे जाहैबाय मोनसे रुजुनाय सोदोब। अर सालाय बादि होननानैसो बुंदों, अरथार होननानै बुङाखै। बे गोथार जिउआ अरमोन होननानै बुङाखै, अर बायदि होननानैसो बुंदों। अरजों रुजुदों, डेट मिन्स अर सालाय बायदि नुदों। बेयावखायनो लिरनायावहाय बेखौ अर बादि होननानैहायसो बुंखादों, अरथार होननानै बुङाखै। बियो अर, रियेल अरमोन होननानै बुङाखै। आसा खालामदों अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर, नोंथांमोना बे बाइबेल सिरिफोरखौ मोननायनि गेजेरजों, नुनायनि गेजेरजों, दिन्थिना होनायनि गेजेरजों एसेब्लाबो आइडिया मोनदों आरो नोंथांमोना गावबो देहेन खालामगोन। बाइबेलनि गोबां बाथ्राफोरखौ गोबां मानसिफोरा बबेबा बाइबेल सिरि मोनसेखौल' फरायनानै मोनसे हिदान्त' खालामनानै लायो।
नाथाय अनजाग्रा प्रियफोर जोङो उननि सिगांनि गोबां कन्टेक्सफोरखौ नायनांगौ जायो आरो नायनांगौ। दा बेयावहाय जेरावहाय आङो बुंदों थिनहरजानायनि नैबोला 3 सिरियाव आरो लोगो लोगो अर सालायफोर बादि होननानै बुंदों। नाथाय बेखौनो गोबां मानसिफोरा अर होननानैबो बुङो, अर होननानै थोंजोङैनो बुङो। जेरैहाय अरजों बाप्तिस्म लानायनि बाथ्रा, बे अरजों बाप्तिस्म लानाय बाथ्राखौनो बेखौबो बुङो जे पेन्टेकस्टनि सानाव अरानो बिसोरखौ सुफुंजोबदोंमोन होननानै। नाथाय अर नङा, बेवहाय अर बायदि होननानैसो एग्जाम्पल होदों, अर बायदि होननानै बिदिन्थि दिन्थिदों, रुजुदों बेखौसो। अनजाग्रा प्रियफोर, दा बेयावखायनो जोंबो साबधान जानि। जोंनि गेजेराव बेफोरबायदि गोबां फोरोंगिरिफोर फैगासिनो दङ, जाय फोरोंगिरिफोरा बुंगोन अरनि बाप्तिस्म लायाब्ला, अरनि बाप्तिस्मखौ मोनाखैब्ला इसोरनि खामानि मावनो हाया होननानै बुंगोन। अरनि बाप्तिस्मखौ मोनाखैब्ला बोलोगोरा जानानै थांना थानो हाया होननानै बुंगोन। गोबां रोखोमनि बे अरनि बिसय बुंगोन। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, अरनि बिसय जिथु अरनि बाप्तिस्म लानायनि बाथ्रा, बे बाथ्राया जाहैबाय सैथो। नाथाय बे सैथोआ मा? नोरोग रायजोआव हरनो हानाय एबा नोरोग रायजोआव सहैनायनिसो बाथ्रा। जिसु ख्रिस्ट'आ बेखौसो बुंदों। जिसु ख्रिस्ट'नि जिथु ओंथि, जिथु जहन दा दुबक बेप्टाइसनि जिथु बुंनाय बाथ्रा, बिनि ओंथिया जिसु ख्रिस्ट'आ गोथार जिउखौबो होनो हायो, गोथार जिउनि बाप्तिस्मखौ होनो हायो आरो अरनि बाप्तिस्म होनो हायो। बे अरनि बाप्तिस्मआ मा? नोरोग रायजोआव हरनाय, बेखौसो बुंदों। दा बेवहाय अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर, जों बे बाथ्राखौ बुजिनानै थानि, मोनथिनानै थानि। नोंथांनि गेजेराव, नोंथांनि साखाथियाव जुदि सोरबा बुङोब्ला अरनि बाप्तिस्मनि बाथ्रा, जेन नोंथाङाबो फोरमायनानै होनो हायो। देवब्ला प्रियफोर, नोंथाङाबो गावनो देहेन खालामगोन आरो मोनसे गोग्गो गियानखौ लागोन। देवब्ला प्रियफोर, दिनैनि थाखाय बेसेबां दोनथ'नो हास्थायबाय। इयुननि समाव गोदान टपिक लाना फैफिनबावसिगोन। प्रेज द लर्ड, हालेलुया, जय मसीह, आमेन।